थांनाय मे तालनि 11 तारिख सालमारिव करबुक बुखास्तेनि रामभद्र आमचाइनि खरकनै ब्रु दफानि तिप्राजुग्र अमरपुर बैसाखि मेला नायनो थांगै थेमरां सामुं सित्रा तांनाय रकबाय खरकसि एबा दजना चलाबाय रमफ्लेजाकनाय खरकनै तिप्राजुग रकनि नुखुंनि बरकबाय थांगै मालायख्या तिनि स्रां सालनि सारिग TCB एबा त्रिपुरा चुबालाय बुथुमनि आदं रक नुखुंनि बरक रकबाय थांगै मालायमानि यागुल जेयाक चुकसा चुबाचु ब रुइलाय ख्या गरै जरा किसाले अंगो बिथिरक पाइ जानाफानो अंद्रब अंथुं हनै त्रिपुरा चुबालाय बुथुमनि बुखाक्तै किसाचा चुबाचु याफारलाय मानि त्रिपुरा चुबालाय बुथुमनि अंगै थांगै मानजाखा इसरा मयालनि पुमां बरमगुनां लुचन कृष्ण त्रिपुरा दै सेन्ट्रेल कमिटिनि ट्रेजारार एबा करबुक साब डिविजननि प्रेसिडेन्ट बरमगुनां दामोदर त्रिपुरा दै सेन्ट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट खबै करबुक साब डिविजननि सेक्रेटारि भाइस प्रेसिडेन्ट दै जत त्रिपुरा चुबालाय बुथुमनि आदंरक समाजनि बंथौ गुबुन समाज बंथौ जों आयनाथ' जों मोनो माजारा मारिनाय दालाय जों दाबो जोंबो किसा वानसुते नाङो आरो बागै जों गार्जेन रावबो जों बुबाय जाबे जों सावपाल बाहा दङ जों जेरावफोरनि सिनि अखाराव राव जुदिल' राव गाबों मा दङ थ' मानजादोंबो आंबो मानजादों ओमफ्राय जों पायो चिनि बासानो चिनि सौग्रावनो जों दिनै फोरोङै गालांमायालाय थिग खैयो चिनि समाज चिनि ससाइटि बाखै दंनाय राजनीति बाय धर्म बाय किन्तु पार्टी बाय समाज दं गोनां आनो नां रुइ माला रोंनाय आने तंमों चांमों कानमों चुमों आने कृष्टि संस्कृति आने कक नाम वामों सैमों जों रुइ माला रोंनाय नङा लामा दङ मुते हरबो याबा टेबलेट बाय कालां माने फालै प्रमाण मांगालांनो गाबोन साहालाय नस्त दं आनि बागै जे खालायनाय राव बनि शास्ति अंथुक आबाद जारा इन्जुरि अंनाय राव बने तारातारि शरीर स्वास्थ्य हामै ब आगेनि जेमते खैयै सुस्थ भाबे दंमाथो जामाथो बनो जों जोंनि ससाइटिनि पक्ष থেকে जों बनो 11 तारिख सालमारिव अमासनि खायसा गथ'नांखा जरिहान चौधुरीपारा रामभद्रनि जोंनि स्कुलाव फरायथ'नाय फिसा मांनाय फिसा आरो अमरपुराव खायसा मेला बेरायनायनि हिंसा थानायाव सोलाराव मांनै बर'नो नाङै थाङै बर'नो जे बर' बाय जे बेबहार हामिया खालायखा बर'नो जेबाबे अमक खालायखा शारीरिक टर्चार खालायखा आबुनतयै जों आबरनि फेमिलि बाय जों खालामनाय माने जों त्रिपुरा चुबालाय बुथु सेन्ट्रेल कमिटि करबुक डिभिजन कमिटि एक्चुअली कालप्रिट बा आसामी बनि कोनो धर्म करे बनि कोनो जात करे जे कोनो जातिनि फानंनाय जे कोनो धर्मनि ग्रुप फानंनाय आमाय कालप्रिट ना जों सियर अबশ্যই जों चुबालाय बुथु नङै नायो बनि जे माने सर्वोच्च पानिशमेन्ट जेटा मानथाय जे पस्को आइन फांथै बा जे बिनि एकदम सर्वोच्च जे पानिशमेन्ट आमहाय पानिशमेन्ट जों नायो এবং যে তোমাহিনাই আমার বিপদ কালাইজাক ফ্যামিলি এবং সেরাই বড় তো পড়াইনা সময় পড়াইনা সময় বড় जों পড়াইনানি নাখাই যদি বড় পড়াইনি নাখাই जों যত সম্ভব যিনি বিসিংতে जों চেষ্টা খালাইनाय বড় हस्टेल बा व्यवस्था खालायो आगतला साइडआव जुदि माखांगे आमहाय खालायो जों सालायनाय हायर अथरिटि बाय बर'नि जे BSM BS फोर दङ बर'बाय जों सालायो যদি बर' फरायनाय जों फरायनाय व्यवस्था खालामनाय ओमफ्राय जे कालप्रिट बनमो जों नायो जेबाबे हक हम बेसि बालुया खालायो जों बर'नो रङै बर'नो जे पानिशमेन्ट नांखाय पानिशमेन्टआ रोखोमना जों चुबालाय बुथुमनायखौ जों डिमान्ड खालायो एक्चुअली आबो बेलाय हामिया आं जे पयलानो थाखा कालप्रिटनि कोनो धर्म करे जाति करे तो अबनतै जों जुदि जातिगत थांबाय थांखा आबो सिनि बागै सिनि जे त्रिपुरा हानि जे त्रिपुरा साथंनाय रान कैसा रायके हामिया एकटा सिलिं खुंसा आमहाय कैसा अंनाय
जों वानसुगो अमहायनो जों वानसुयावै एक्चुअली जे कालप्रिट जे हामिया खालायनाय जे साम हामिया आनि आं फांथो नों फांथो बे अन्य कोनो बर' फानंथो आपना जों जेबाबे हक जों बना पानिशमेन्ट खालायनांनाय आबुनते जों दुसारुप खालायलायै जातिगत तैयावै राजनीतिगत तैयावै धर्मगत तैयावै जों खानसा खालायै साम खालायखांख्लाय जोंनि समाज एमनैसो जोंनि समाज खायसा तुम्हायनाय अबुर जबुर खायनि बागै आं जों वानसुगो जे अमहाय वानसुलायगै जों जत फायदि अमहाय कालप्रिट निनि आनि हिनियावै जाति धर्म तैयावै जों बरनो শাস্তি রনাই শাস্তি রই যিনি সমাজ তোমার ত্রিপুরা তোমার রিয়াং তোমার জমাতিয়া তোমার চাকমা যে কোনো সমাজে যাতে অমাহাই কোনো ঘটনা উনিয়াতে আপনি শুননাই স্যার চবলাই নরনি চবলাই বুথুব তিনি আর সাবা সাবা ভাই মানজা ফাইকা চবলাই বুথুব তিনি চিনি পুমাং চিনি ইসরাময়ালনি করবং ইসরাময়ালনি পুমাং লুসন কৃষ্ণ ত্রিপুরা আং সেন্ট্রাল কমিটিनि ट्रेजारार করবং ডিভিশনनि প্রেসিডেন্ট আং দামোদর ত্রিপুরা তিনি ভাইস প্রেসিডেন্ট করবুক ডিভিশন কমিটিনি এরপরে তিনি সেক্রেটারি করবুক ডিভিশননি তিনি ভাইস প্রেসিডেন্ট সেন্ট্রাল কমিটিনি जों खायखा তিনি दै मेम्बारफोर दङ जों गोबां नुफायो बारानि रुवाजा टाइमा बरावबो दङ बर' समाज हामबायसा